सा सालफुंगो राजाखर अग्लिनि चंद्रपुर आमचायो मानखा तयु कुफुंजा खरकसा चाक्राजोगनि मांगथै कक्टुमा मानखाना आमचाय थांगो सगैखा फेर 26 नि आदंर मांगथैनि गानाव क्लाइजाक मानखा कायसा हाति बेग आमचायनि लुकुरकनि खाकामं दैलंमानि बागै तयु कलगैनो थैखना अ चाक्राजोग हनै फासालफुंनि सिमि हासे गोनांगै थाफ्लायाखे वातै फाइमानि बागै दैलंखा राजाखर अग्लिनि दालबिदाल लाहार दैलामफ्रा आबो एखेनो दैलम जाक राजाखर अग्लिनि दालबिदाल आमचायते कलनि र फाइनै दामनै सिब्रै जरावबो हाइनो हाइ हास्ते गोनांगै फाइमानो गोबां मारिनि वातै नकबार आबोनि बागै हांखोनि जत डीएम नटियार तंनानि बागै दाकि मुरका हासेनि एडिशनल सेक्रेटारि आबोनि गोसारनो सा सालफुंगो राजाखर अग्लिनि चंद्रपुर आमचाय मानखा तयु कुफुंजा खरकसा चाक्राजोगनि मांगथै कक्टुमा मानखाना आमचाय थांगो सगैखा फेर 26 नि आदंर मांगथैनि गानाव क्लाइजाक मानखा कायसा हाति बेग आमचायनि लुकुरकनि खाकामं दैलंमानि बागै तयु कलगैनो थैखना अ चाक्राजोग हनै मांगथैति सामानि यागुलो पोस्टमार्टम खालायनाय बागै रिपीट मांगथैति सामानि यागुलो पोस्टमार्टम खालायनायनि बागै आगरतला जिबि साखामनगर रहरखा पुलिस फियाबो कक्टुमा सैजाकमानि जरातै थैनाय चाक्राजोगनि सिनिमुं मायाखो पुलिस ब्यूरो रिपोर्ट चिनि खरा।